guys, namaste, खुलुमबाय, welcome back to Zuriya B vlog. So आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नै दायो जोङो माने अन्थाइनि दै लायनो थांगासिनो आरोना. So नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ इन्टारेस्ट दंबा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. So today बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि. रुनिकाटा मोनबाय. दायो थांगासिनो आं नोंथांमोननो लामाखौ बबे लामाजों थाङो आं बेखौ देखायलांजोबगोन. बेयो रुनिकाटा बेनि सिदा थांगासिनो. माबा दाना बुरथिनालि मोनबाय आरोना. बुरथिनालि साइनबर्ड लिरनाय नुखागोन. बे साइनबर्डनि सिदा थांबाय थानांगौ. मोनबाय आरोना इलाय डाइरेक्ट फैयै फैयै इलाय नै साइनबर्डआ नै साइनबर्ड दंखायो आरोना इलाय मोनबाय जों दा बे माबानि जायगाखौ आरो अन्थाइनि दैनि जायगाखौ इलाय. बे साइनबर्डजोंनो लामा फिसा दं नै न' गैयै बायदिसो नुहुरो आरोना लामाखौ फिसानो बेजों हाबलांनांगौ आरो. लामायानो फिसाथार हाबग्रा लामाया फिसाथार आरो. मोनफैबाय दायो गय फाथै बेयावनो मोनखाजोबो नै बे खाथियावनो लाबाय जोङो दायो. दायो मोनफैबाय नै मानसिफोर दङ आरो फैबावगासिनो. ओमफ्राय नैबेयाव जायगानि नाम होनांगौ सिरियालि लेंहरगोन. गेटआव बे गय फाथैखौ बावग्रोनांगौ बिदि बेयाव दै सान्थियारि लोंहोखांबासो हाबनो मोनगोन आरोना बे सिङाव. ओमफ्राय नै मन्दिरा बेनो नैबे सिथ्लानियाव दै हरो आरो. बेयावबो गय फाथै जरा होनांगौ दैखौ बेयावनो हरो. नोंथांमोना हायोबा गय फाथैबो लाबोखा दैखौ बेयावनो हरो नै अन्थाइनि दैया बेनो आरोना माने सोमखांनानै दोननाय अन्थाइखौ देखायासै अन्थाइया बेनोमोन आरोना. मोननै मोनथाम ना बाराबो लांनो हायो फैसाया जोंना मोनथाम फानहरनोसै. औ मोननै लाङो 100 थाखानि एसे साहा लोंग्रा कापजों कापसेसो मोनो आरो. मोनबावगोन सोनावदो नैबेयो मन्दिर फन नाम्बार दंखायो नैबेयाव नोंथांमोना कल खालामनो हागोन सोंहरनो हागोन आरो थांनोबा दै लाखांनानै बे मन्दिराव खुलुमफैनांगौ आरोना. मा बिनो नोङो बिलांदो आरो बेयाव नायखाङोबो बेयाव बाट जों थांखालि नायखाङाखैमोन आरोना जास्ट फुजाल' होनो मोनबाय. मानसिफोरा बुरजायानो फैदों ओमफ्राय नै आथिं लेंग्रे लेंग्रा जानायफोराबो फाहामजानो फैदों आरोना बेसाराफोर. 18था बेमार हामो बेयाव थांबा नोंथांमोनाबो थां. ओमफ्राय नै जारुवानि मुलिबो लाबोफानो हागोन अन्थाइनि दैजों लोगोसे बिदिबो हरो मुलिबो. ओमफ्राय जों दायो थांनो नागिरबाय नै गेटआव थांनाया बिजों गोबां मानसिफोरनो फैगासिनो बाव दाबो नै मेन गेटआव दङ जोंहा ओरैजाय ओंखारनोसै. स' आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै. नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम. स' एसेनोसै गोजोन्थों बाय बाय.